बेयावबो जावबाय बिथिं बे थेना होबाय आरोना दायो हाबलांजोब्बाय फुल जालांजेनबाय नै बिराद रानजोब्बाय गय बारिया ना बेनिखायनो आं एसे बेलेग खामानि मावबाय आरोना नै दै होनायनि एसे सुबिदा खालामना लाबाय दंग' जावबाय आरोना नै रानजोब्बाय गैला बिराद दुखुनांथाव जाबाय बे हिसाबै दायो आं मोनसे खामानि मावबाय आरोना रायजोफोर जि बोरिया मोनसे गेजेरावहाय दंग' जावबाय गोथौ नै दायो आङो बेयावहाय जावफ्लायना होनोसै आरोना जावफ्लायना होनोसै आं थांगासिनो दङ ओइ बाबु मा खालामदों खालामाखै बे गयखौ मानो खादों दैया बेयावहाय फैगासिनो दङ बिथिं हरबोला थांसिगोन बिथिं थांगासिनो दङ र' बिथिं होबोजोब्बाय आरोना बिथिं होलांसै दंग' जावखाबाय नालाय दंग' जावबाय बेयावबो जावबाय बे थेना होबाय आरोना दायो हाबलांजोब्बाय फुल जालांजेनबाय नै इन्दिसिंनिफ्राय हरजेनसै आरोना बे थांसिगोन नै थाइजेनबाय आरोना नै थाइजेनजोब्बाय बेयावनो जुदि बेबायदि अबस्था जाबाथ' आरो गैलाना थारमाने एसे खस्थ' सहायनांगोन दंग' जावजोब्बाय आरो दायो ब्लक होजाय इथिंनिफ्राय नै दैखौ लाबोबाय दायो बोलाय होबानो जाबाय आरोना बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ आरो आंना रायजोफोरनि जि मोजां दैयाथ' मेरला दै ओंखारगासिनो दङ बरिंनिफ्राय आरोना फैगासिनो दङ दैया नै लोमबोगासिनो दङ ओरैजायबो बेयाव एगाराखै नैबेयाव एगारनाय जायाखै नैबेयाव एगारबाय आरोना नैबेयाव एगारबाय फैगासिनो दङ नैहाय जोबथे दंखायो गया दंखायो फिथाइबो गयावहाय दैखौ माबायदि होनाय जादों नोंथांमोना मोजां नांदोंबा कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोनहाबो जुदि बेबायदि जाना थादोंबोला एसे सेस्था खालामदो आरोना बिदि होनायनि थाखाय बिराद मोजां गय दंफांमोन नालाय बेखौ आरो जुदि नायनानैथ' बुथारनो हायाना फिथाइया थायहांबाय देग्लाय फार्स्ट थायदों आंनो समान नांखादों बिथिं आरो जावबावनो दोङो रायजोफोर बिराद बुरजा नालाय नै बिथिं गाबोन लागायना होनोसै सानैसो मानसिफोरखौ आरोना दैखौ ओरैजाय दिहुननाय जादों आरोना भिडिअखौ माबोरै नांदों रायजोफोर जुदि मोजां नांदोंबोला साबसक्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबावसो आरोना रायजोफोर हाबजोब्बाय आरोना नै ओइ रायजोफोर भिडिअखौ आं बेसेबांनो दोनथ'नाय जाबाय बाय